लोगोफोर आंनि गोदान बिदिनो थांनायखौ बरायहरबाय जोङो दायो नै गौराङावहाय थांनो नागिरदों आरोना दै लोमनाय नायनो नागिरदों ओरैनो नांथाबना थानो क्लासबो गैया नालाय ओमफ्राय जोङो ज'नो ओमफ्राय थाबायनासो थांगोन जों देबोरगावनिफ्राय गौरां डाइरेक्ट मेडिकेल कलेज केन्सार हस्पिटाल नुलांजोबगोन आरोना दिनैहाय ओमफ्राय जों थां madical kolesa नायगोन बिसिबां गिदिर आरोना जायगाया एरियाया मेन गेटआ ओमफ्राय बैजोंसो नैबेनो क'क्राझारनि केन्सार हस्पिटाला बेनो ओरैहाय नै गौरां दै दं आरोना दैयानो देरजोब्बाय नै लोमजोब्बाय गौराङाबो ओमफ्राय जोंबो नै ज' नायनो फैदों नैयावथ' खुरख'बोबायसो लामायानो नै दै देरनाय नायनोसै जोङो ज'नो नै आहांबायदि जाबाय दै थाबायनाया दाना बेटारि गारि गाखोनांबाय हाला थाबायनो ससेनिफ्रायनो गाबोन सानसे उन्दुखागौमोन ना बेसेबा मैला मानिबा दाखोर दाखालि फावहां मोनना रानबाय एसे दलंफोराव दायो थाबाय जायै जादो दे गिलु बालुसो आं गियोलै गौरां दैमा नै गौरां दैया नायलाय माबायदि गेन्दायो ना हमलानाया मानसिफोर दंथ' नै बे लेन्डिफोर दंना दै लोमजोबनाय माबायदि मोनखो बेयाव फैनानै जोबोर मोजां मोनदों गौराङाव हाबनो मोनैया मोजां मोनदों कालचारेल कमप्लेक्सआव फैनानै दिनै फार्स्ट टाइम फार्स्ट आं खेननै जाबाय दां दिनैजों खेननै जाबाय ओमफ्राय माखासे दासो फैगासिनो दं जोबनाय दै लोमजोबदों दै बारा सोर मोनलाय सानदोंबाव दिया न'आव जाबाय बे सेरजाखौ नुवाखै नों दै लोमजोबनाय नै इयाव गासै